खुलुमबाय। गिबि गिबियावनो आं तामुलपुर फरायसालिमानि जानानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसा फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। फैगौ 12 मे मंगलबार सानाव तामुलपुर फरायसालिमानि सिङाव थानाय केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेलजों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादों आरो बे बरायनाय हाबाफारिखौ जों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां high secondary final examination 2026आव pass जानाय फरायसा फरायसुलिफोर दं, बिथांमोनखौ जों बरायनो नागिरदों। दा जों बेवहाय मुंख'नो नागिरदों जे जोंनि बे बरायनाय हाबाफारियाव फार्स्ट डिभिसन, सेकेन्ड डिभिसन आरो थार्ड डिभिसन, बे मोनथामबो डिभिसनाव पास खालामनाय फरायसा फरायसुलिफोरखौ जों बरायनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बांसिन मानसिफोरा फार्स्ट डिभिसन स्टार मार्क लानाय बा स्टेन्ड मारिनाय गथ'फोरखौ जों बरायनायखौ नुनो मोनो। नाथाय जोंनि बे फरायसालिमाया फार्स्ट, सेकेन्डजों लोगोसे थार्ड डिभिसनाव पास जानाय फरायसा फरायसुलिफोरखौबो जों बरायनो नागिरदों। ओंखायनो आङो जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै कलेज आरो हायार सेकेन्डारिनि मानगोनां गोरायुं बिथांमोनखौ गुरै खावलायहरनो नागिरदों, जाहाथे नोंथांमोननि फरायसालिमा बा नोंथांमोननि हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायनानै एइचएस फाइनाल एग्जामखौ जायफोरा पास जादों, बिथांमोन फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे बै सानखालिनि जे बरायनाय हाबाफारियाव जोंनि फरायसालिमायाव थिनहरो, बेखौ आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरदों। बेजों लोगोसे जों बे हाबाफारियावनो आरोबाव मोननै हाबाफारि लादेरबावदों। बे जाबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजर बसुमतारि सार, बिथांखौ लिंनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों माबायदि एनइपि 2020नि जे क्लास बा कर्सफोरनि सोमोन्दै मोजाङै मिथिहोनो हायो, बेनि थाखायबो जों बिथांनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरनो जों बुंनो नागिरदों। आरो बेनि अनगायैबो जोङो जोंनि बे ओनसोलनि जे केरियार काउन्सिलर मिस्टार रन्जन कुमार बरुवा, बिथांखौ लिंनानै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि केरियारनि सोमोन्दै मोनसे काउन्सिलिं क्लासबो जों होनो नागिरदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बावैसो आसाम एसेमब्लिनि बिसायख'थियाव जोंनि तामुलपुर समस्थिनिफ्राय एमएलए महरै सायख'जानाय बारग' स्पिकार आसाम एसेमब्लिनि बिथां बिस्वजित दैमारि, बिथांखौबो जों बेवहाय बरायनायनि मोनसे थांखि लादों, फेलिसिटेसननि थांखि लादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बावैसो राज्य सभानि एमपि महरै सायख'जानाय बिटिसिनि बारग' चिफ एबा गयबारि समस्थिनि एमसिएलए प्रमद बर' बिथांखौबो जोङो बे हाबाफारियावनो कलेजनिफ्राय जों बरायनायनि थाखाय थिरांथा लादों। ओंखायनो जोंनि बे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ पास जानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरदों। बेजोंनो लोगोसे आङो फोरमायखानो नागिरदों जे जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोङो रिफ्रेसमेन्ट हिसाबै एसे जानाय लोंनायनिबो जोङो बेबस्था खालामनाय जादों। ओंखायनो आङो गुरै खावलायदों, जाहाथे जोंनि बे तामुलपुर फरायसालिमायाव तामुलपुर फरायसालिमा career counselling and placement cell आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों जि बरायनाय हाबाफारि लादों, बेवहाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लागोन, आं बेखौ गुरै खावलायहरदों। गोजोन्थों।